चाल मटर बुट मटर गोथां पियाज जीरा cereal आलू भले मोमो चुप मोमो का चटनी madam जागासिनो बेटारामा ओरैजाय दं Brahma mutton curry आलू आखै आनाव आलु बिफोर माया मोजांसो मोनदों आङो गगा मोननायानो जाला लोगोफोर गगा बोथोराबो नै अखा हागासिनो अखा नै बोरमा बेदर बोरमा बाजै संदों बाजै रात है ना इसलिए अंधेरा अंधेरा दिख रहा है देखो कापखांबाय मोन ना बे ओमफ्राय नैबाव दङ दाउ ब्रयलार नुहुराखै बे दाउ ब्रयलार बनबाय नै आंनो खाथियो नायदो बेलाय पियाज बेखौ दाउखौ नैबे आलु आरो मुदुमफुलजों संगोन आलु एन्ड पापाया के साथ नायनांगौ बेफोर ओंखाम रायज्लायदो बानलुआ एसे ज्रोमबासो गोथाव जागोनलै थाइथामा खमद्रायगोनदां सासेसो जागोनथ' बाबा दिनै ओंख्रिया गोथाव गोथावथारनाय रायजोफोर बोरमाखौ मोजां नै बोरमा बेदरखौ कुकाराव संदों दा बेखौ सुना लागोनसै बिराद गगा मोनदों लोगोफोर ओरैबायदि थोन थोन टेस्ट ना बीमार हूँ दोस्तों ना सर्दी है कारेन्ट गैला कारेन्ट थांबाय लोगोफोर कारेन्ट गैला बन्द जाबाय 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 खावसे खाना दोननोसै आं मा खोमसि बोरमा साखिनो नागिरदों बोरमा बानलु आरो सामब्राम हरबाय एबारनिफ्राय देनाय हरबाय जिरा आं फार्स्टआव हरखादों एसे खामथोंसै उनाव बिदिनो दसे थानानै बनोसै लाबाय थादो लोगोफोर होबाय माबा हालदै हरजोब्बाय दसे सम खोबहाबथ'नोसै अखा हागाबायलै गैथ'लालाय दायोसो हायो नामा मायोथाय ओरैथिं ओंखाम संबाय मानो दै सोनांगौ जागावनो लाखागोनबा आं ओंख्रियाव दै होनो र'
आलु रुइनायनि मुदुफुल रुइनायनि दै होबाय दोनसैलाय बोरमा बेदरा फार्स्ट मोनग्रोनाय जाबाय मटन कारिया बिदैया ओरै दाउ ओंख्रियाबो मोनबाय लोगोफोर दाउ ओंख्रिया मोनबायानोथ' नै मोनबाय रेडि हो गया जोंनि बोरमायाबो नों बोरमा जायोना दाउ अमा नङाथ' बोरमा जाया आया बोरमा जाबासो थै जायो जेनेबा लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामना बाय बाय